बुंदों रायजोफोरखौ जों बिसास खालाम नोंसोरो बिसास खालाम बिपिएफआ जिखिनि खामानि मावनो हायो बेखौसो प्रसार खालामो बिनि बादै जुदा प्रसार खालामा जों ओरैनो बुंलानानै लाब गैया प्रमद बर' बादि न'खर न'खर साख्रि होगोन होननानै जों बुङा मिथिबाय प्रमद बर' बादि न'खर न'खर साख्रि होगोन होननानै जों बुङा बे सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 होगोन होननानै जों जानला मोनला बुङा मोनगोन 75,000 जों बुङा 20,000 25,000खौथ' मोनखायो जोंनि दिनावनो मोनखादों होगोन जों बेखौबो साख्रिया दङ सोरबाया मोनगोन सोरबाया मोना गामिफ्रावथ' आजिखालि मेरला बिए पास एम ए पास दंसै गैया होमबा नोंसिनाव मेरला दङ दा जोङो बे ओंखायनो बे लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ बोरै बिसोरो थांनानै थानो हायो बिनि थाखाय जोङो माखासे स्किम लादों गासिबो साख्रि मावनानै जाजोबनो हाया बा साख्रि मोनजोबा साख्रि मोनै माखासे लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनोबो थांनानै थानायनि लामा खोन्थानो थाखाय खामानि मावनानै जानो हानायनि थाखाय जोङो बोसोराव 100 कोटि बाहायगोन होननानै जोङो खोथा होबाय थादों मिथिबाय जोङो जोंनि नेक्स्ट जेनेरेसन जोंनि फंबाय बिनानाव गावनि गथ' गथायफोरनि थाखायसो जों सिन्था खालामदों जोंनि दिनाथ' बारग'बाय जोंथ' माबा माबि मावनानै जानांगौ नोंनि गथ' गथायफोर फंबाय बिनानावफोर गैया होमबा बिराद बिनि थाखाय जों मावलांनांगौ ओरैनो हप्ता बुंबा जानाय नङा प्रमद बर'ना 1 मासल'सै 31 तारिख मासनि उनाव बियो खुनु कागज कलम दैनो हाला ओरैनो नामाव सिट मोनगोन खुनु अर्डारबो होनो हाया खुनु सेंसन खालामनो हाया खुनु एप्रुभबो खालामनो हाया फैसाबो रिलिज खालामनो हाया जों बानायनाय लामा बेजोंनो गारिया खारना थांनानै रायबावो जेबो मावाखै होननानै जों बानायनाय सेक्रेटारियेट बेवहायनो जनानै फैसाया जागासिनो दं आरो जों जेबो बानायाखै होनना बुङो जों बानायनाय गेस्ट हाउस बेहायनो जिरायनानै जोंखौ रायबाय थायो बै क'क्राझारनि गेस्ट हाउस नुबाय बे फाग्ला बाबा खाथिना बेहायनो फैसा आजावो बेवहायनो बे न'खौ सोर बानायखै जों बानायखैबा आरो बेहायनो जानानै जोंखौ जेबो मावाखै होनना बुङो दा बेसेबां थगायबावनो पाब्लिकखौ बेसेबां थगायबावनो बेसेबां दा जायखिजाया आं मोजां मोनदों नोंसोरो 5 बोसोर नायबाय प्रमद बर' सरकारखौ बियो जेबो मावनो हायाखै बेखौ नोंथांमोना प्रमान होदों नोंथांमोना लुबैदोंमोन गामियाव एसे फिसा फिसौ खामानि जागोन नामा बा गावनि फंबाय बिनानाव बा फिसाला फिसाजो जायफोर एम ए बिए पास जानाय दङ बिसोरो माबा मोनसे गावनि थांनानै थानायनि थाखाय माबा मोनसे राहा लामा मोनगोन नामा साख्रिखौ मोनाबाबो माबा मोनसे खामानि मावनानै जानायनि सुबिदा मोनगोन नामा बेफोरखौ सानदोंमोन खिन्थु मोनाखै आरो देरहानायबो नङा बिपिएफआनो देरहागोन जोङो जेनेबा सरकार दानो हायाखिसै बिपिएफआ इउपिपिएलआ सरकार दाबाय सरकार दानाय लोगो लोगो नोंसोरो गासिबो इउपिपिएल जानानै थांजोब्बाय आसा खालामदोंमोन ओरैनो थाङा होनना बुंदां ओरैनो बिना फैसायाव सोरबा बिजेपिआनो जा सोरबा कंग्रेसआनो जा सोरबा बिपिएफआनो जा सोरबा इउपिपिएलआनो जा ओरैनो थाङा माबा मोनसे आसा खालामदों खिन्थु बे आसा खालामनायखौ नोंथांमोना दिनै मोनगोनखौ नुहुराखै 5 बोसोर जाबाय माला मावबावनो इलेक्सना जाफैनोसै दा बेवहायनो नोंथांमोना खुद्रिनानै इउपिपिएल आरो बिजेपिखौ गारनानै बिपिएफआव हाबनो हाबाखै दा जोंबो जेनेबा जोङो इलेक्सनाव देरहाखागोन एबाराव जोङो सरकार दाखागोन सरकार दानायनि उनाव नोंथांमोना जायखौ आसा खालामनानै जोंनो भट होदों बे खामानिखौ जुदि जों मावनानै होआबा आंखौ आरो नेक्स्ट टाइमसो लेंबोगोन गोसोखांबा दै खुरखानायखौ एसे बान्दो खोथेजानो लुबैयाखैबा ना जावख्ल'ना होसिनांगौ खोथेनांगौ ना जावख्ल'ना होसिनांगौ माथो
दा बेखौ जोङो जुदि मावनानै होआबा नोंसोरो जोंजों थाफा रुफा मानो थानो भटआ होखांनायनि उनाव जों जुदि खामानि मावना होआबा नोंसोर जोंजों फैखागोन जोंखौ रागा जोंगोन